खालामनाय जादों आंखौ जिनाहारि खालामनाय जादों इयो मानसिया इखौ दा केस होनांगौ इखौ लांफैनो जिथिया फैयो फैनानै नायफैयोबा सासे गुबुन हारिनि मानसिया जाहानि हिन्जावखौ जरबस्ति थारमाने रेप खालामनो नागिरबाय थादोंमोन हिन्जावा होनदों खेबसे हादों होननानै बुंदों मा दखान होयोमोन ओंखाम साहा दखान होयो मिथुरया थांनानै होनबाय आंनो साहा कापसे फुदुंना हो ओमफ्राय आं होनबाय आं फुदुंबाय थाला नामा दे फुदुंथार होननायखाय आं फुदुंना होबाय फुदुंना होनाय लोगो लोगो इयो आंखौ सिगारेटबो लायनो थिनबाय सिगारेटखौबो आं इसानि बिबथैनि दखानावनो लायना होबाय ओमफ्राय ओरै फैलाय आं उननि दरजाखौ लक खालामनानै इथिं साबिखौ टेबोल सायावनो दोनदों आङो दा मोनागोनबो आंना इथिं मानसि माबाफोराबो हाबला हाबलि खालामबाय थायो आं बन्द खालामनानै बाहेरायावनो थागोन दसे लागै ओमफ्राय साइकेलखौ सोनो थांनाय लोगो लोगोनो आंनि साबिखौ दोननायखौ नायनानै इयो आं हाबनाय लोगो लोगोनो अपराध खालामनाय जादों आंखौ जिनाहारि खालामनाय जादों इयो मानसिया इखौ दा केस होनांगौ इखौल'सो मा नाम मोनलाय मिथुरय बबेनि मानसिया नागिरजोलिनि नों सिनायोमोन ना आं जोंफोरथ' नुबाय थायो नालाय दखान खेबसे सिगांफोर जाबाय थाखायोमोन उनाव होमबा खालि समारसे मोनसेल' दाख्लै थांनाय समबारै थिग बेलासिनि 4 बाजि 30 मिनिटआव आं हाजिरा मावबाय थादोंमोन 4 बाजियाव सुटि जादों हाजिरा मावनानै आं फैदों हिन्जावखौ लांनो आंना इयाव ओंखाम दखान होयो ओंखाम साहा दखान बिदिनो होयो ओमफ्राय आं इदिनखालि फैनो हादिया सानाव फैनो हादिया आं मोना हिन्जावखौ लांफैनो जिथिया फैयो फैनानै नायफैयोबा सासे गुबुन हारिनि मानसिया जाहानि हिन्जावखौ जरबस्ति थारमाने रेप खालामनो नागिरबाय थादोंमोन आं थिग टाइमाव फैनानै लोगो मोनफैदों लोगो मोननानै ओमफ्राय आं दरजा खेवना होआखै आंनो साबिखौ बे सेंग्रायानो लादों आंनि हिन्जावनि साबिखौ लानानै ओमफ्राय हिन्जावा होआखै हिन्जाव खुगाखौबो खाथेना लादों हिन्जावा हाल्लाबो खालामनो हायाखै आखाइखौबो खिथु उनथिं नारथेना लाजोबदों लानानै ओमफ्राय माबा खालामनो नागिरबाय थादों सेस्था खालामबाय थादोंमोन आरो ओमफ्राय हिन्जावा होनदों खेबसे हादों होननानै बुंदों ओमफ्राय आरो खेबसे जुजिबावदोंमोन इयो हादिया इयाव ओमफ्राय आं नुनानै बेखौ बुनाय जादों दोखोनो बुनाय जादों आरो आं मा नाम बिनि नामखौ ओरैनो मिथुरय बबेनि मानसिया नागिरजुलिनिनो मानसिया नागिरजुलिनि जि दखान होयो जायबा रेप खालामनो फैदोंमोन बे जि दखान होयो नागिरजुलि बाजाराव नागिरजुलि केस होनाया होथ'वाखैमोन होनो होननानै सानदों आरोना जुदि केस होनांगौ बायदि जायोबा होनोसै केसखौ आरो लोगोसे सानथाम माने मानसिखौ खोमाना दोनदों केसखौथ' आं होखानांसिगोन उपाय गैया दा हिन्जावा होनबाय थादों आंना हुस गैया आंखौ सोर दैखांना लांदों आं मिथिया आं थानायाव फैदोंमोन थानायाव फैनाय लोगो लोगोनो आंनि हिन्जावखौ दैखांना लानानै थांदों दिनैसो मोनदों आं दा हिन्जावखौ बेरेफुंजानि दोनफैदों 5:30 हिन्जावखौ दिनै फुंनि 5टायाव 5:30 दोनफैदोंनो थानायाव दोनफैदों बबे जायगायाव लांदोंमोन नागिरजुलिनि सोनाबहा इथिं अबेबा न' हाग्राबारि गेजेराव न' दंनो न' मोनसे बे न'आव दोनहैदोंमोननो दा न'खौ सिनायगोन होनदों न'खौ आं दा थांना नायहैगोन ओरै न'आव थांनाय टाइमाव आं नायलांगोन ओमफ्राय दा ICR फैबाबोथ' आरो नायनो थांखागोनानो बे न'खौ दा ICR मा होनदों ICR जोंखौ होनदों नेथ' दसे इनाबो न'आव माबा दंनो हिन्जावा डिलिभारिनो ओमफ्राय जोंखौ दसे नेथ'नो होदो जों फुंनिफ्रायनो नेगासिनो